जे टुरिस्टनि अनजिमा बांनाय माने बेवहाय गोजोन आरो रैखाथिया बांनाय। दा बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन आरो रैखाथिया बांनाय लोगो लोगोनो टुरिज्माबो बांगासिनो दङ आरो बेजों जोंनि रांखान्थि जौगानायाव आरो ओनसोलनि खाथि खाला ओनसोलनि न'खरफोरनि रांखान्थि जौगानायाव जथेस्थ' मदद जागोन। दिनै वर्ल्ड टुरिज्म सान आरो बे वर्ल्ड टुरिज्म सानजों लोब्बा लानानै आसाम टुरिज्म आरो बड'लेण्ड टुरिज्म खौसेयै बेवहाय मानासाव वर्ल्ड टुरिज्म डे खुंनाय जादों आरो बेजों लोगोसे दिनै मानासनि गेटखौ बेखेवनायजों लोगोसे बेवहाय माखासे हाबाफारि लानाय जादों। नुनो मोनदों जे बोसोरफ्रामबो जि टुरिस्ट बिनि अनजिमाया बांगासिनो दङ आरो मुलुगाव बेखौ फोथायो जे टुरिस्टनि अनजिमा बांनाय माने बेवहाय गोजोन आरो रैखाथिया बांनाय। दा बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन आरो रैखाथिया बांनाय लोगो लोगोनो टुरिज्माबो बांगासिनो दङ आरो बेजों जोंनि रांखान्थि जौगानायाव आरो ओनसोलनि खाथि खाला ओनसोलनि न'खरफोरनि रांखान्थि जौगानायाव जथेस्थ' मदद जागोन। दा बेनिखायनो जे दिनै मानासनि थाखायनो मुलुगाव बड'लेण्डखौ बयबो मिथिगौ आरो बेवहाय जिखिनि जिब जुनारफोर दङ बेखौ रैखाथि होनायजों लोगोसे बिनि बाय'डाइभारसिटि बिफां लाइफांफोरखौ रैखाथि होनानै फैबाय थानाय समाव जोंनि टुरिज्म इन्डास्ट्रिखौ जौगाहोनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय जों गासैबो नांगौ रोखोमनि हाबाफारिफोरखौ लानो थाखाय थियारि जादों। जे टुरिस्टनि अनजिमा बांनाय माने बेवहाय गोजोन आरो रैखाथिया बांनाय। दा बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन आरो रैखाथिया बांनाय लोगो लोगोनो टुरिज्माबो बांगासिनो दङ आरो बेजों जोंनि रांखान्थि जौगानायाव आरो ओनसोलनि खाथि खाला ओनसोलनि न'खरफोरनि रांखान्थि जौगानायाव जथेस्थ' मदद जागोन। दिनै वर्ल्ड टुरिज्म सान आरो बे वर्ल्ड टुरिज्म सानजों लोब्बा लानानै आसाम टुरिज्म आरो बड'लेण्ड टुरिज्म खौसेयै बेवहाय मानासाव वर्ल्ड टुरिज्म डे खुंनाय जादों आरो बेजों लोगोसे दिनै मानासनि गेटखौ बेखेवनायजों लोगोसे बेवहाय माखासे हाबाफारि लानाय जादों। नुनो मोनदों जे बोसोरफ्रामबो जि टुरिस्ट बिनि अनजिमाया बांगासिनो दङ आरो मुलुगाव बेखौ फोथायो जे टुरिस्टनि अनजिमा बांनाय माने बेवहाय गोजोन आरो रैखाथिया बांनाय। दा बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन आरो रैखाथिया बांनाय लोगो लोगोनो टुरिज्माबो बांगासिनो दङ आरो बेजों जोंनि रांखान्थि जौगानायाव आरो ओनसोलनि खाथि खाला ओनसोलनि न'खरफोरनि रांखान्थि जौगानायाव जथेस्थ' मदद जागोन। दा बेनिखायनो जे दिनै मानासनि थाखायनो मुलुगाव बड'लेण्डखौ बयबो मिथिगौ आरो बेवहाय जिखिनि जिब जुनारफोर दङ बेखौ रैखाथि होनायजों लोगोसे बिनि बाय'डाइभारसिटि बिफां लाइफांफोरखौ रैखाथि होनानै फैबाय थानाय समाव जोंनि टुरिज्म इन्डास्ट्रिखौ जौगाहोनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय जों गासैबो नांगौ रोखोमनि हाबाफारिफोरखौ लानो थाखाय थियारि जादों। जे टुरिस्टनि अनजिमा बांनाय माने बेवहाय गोजोन आरो रैखाथिया बांनाय। दा बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन आरो रैखाथिया बांनाय लोगो लोगोनो टुरिज्माबो बांगासिनो दङ आरो बेजों जोंनि रांखान्थि जौगानायाव आरो ओनसोलनि खाथि खाला ओनसोलनि न'खरफोरनि रांखान्थि जौगानायाव जथेस्थ' मदद जागोन। दिनै वर्ल्ड टुरिज्म सान आरो बे वर्ल्ड टुरिज्म सानजों लोब्बा लानानै आसाम टुरिज्म आरो बड'लेण्ड टुरिज्म खौसेयै बेवहाय मानासाव वर्ल्ड टुरिज्म डे खुंनाय जादों आरो बेजों लोगोसे दिनै मानासनि गेटखौ बेखेवनायजों लोगोसे बेवहाय माखासे हाबाफारि लानाय जादों। नुनो मोनदों जे बोसोरफ्रामबो जि टुरिस्ट बिनि अनजिमाया बांगासिनो दङ आरो मुलुगाव बेखौ फोथायो जे टुरिस्टनि अनजिमा बांनाय माने बेवहाय गोजोन आरो रैखाथिया बांनाय। दा बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन आरो रैखाथिया बांनाय लोगो लोगोनो टुरिज्माबो बांगासिनो दङ आरो बेजों जोंनि रांखान्थि जौगानायाव आरो ओनसोलनि खाथि खाला ओनसोलनि न'खरफोरनि रांखान्थि जौगानायाव जथेस्थ' मदद जागोन। दा बेनिखायनो जे दिनै मानासनि थाखायनो मुलुगाव बड'लेण्डखौ बयबो मिथिगौ आरो बेवहाय जिखिनि जिब जुनारफोर दङ बेखौ रैखाथि होनायजों लोगोसे बिनि बाय'डाइभारसिटि बिफां लाइफांफोरखौ रैखाथि होनानै फैबाय थानाय समाव जोंनि टुरिज्म इन्डास्ट्रिखौ जौगाहोनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय जों गासैबो नांगौ रोखोमनि हाबाफारिफोरखौ लानो थाखाय थियारि जादों।